Hello friends, Bodo Job Info YouTube channel बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दायो नभेम्बर दानाव जानो गोनां माखासे इन्टारभिउनि सायाव आं आपडेट लाना फैदों लोगोफोर। डाइरेक्ट इन्टारभिउ जागोन। दा नोंथांमोना स्पिड पोस्ट एबा अनलाइन एप्लाइ खालामलायनाङा। डाइरेक्ट नोंथांमोना स्टेन्डार्ड फर्मखौ लानानै एप्लाइ खालामनांगोन। लोगोसे नोंथांमोनाहाय डाइरेक्ट साबमिट खालामनांगोन। लोगो नोंथांमोना इन्टारभिउ होनो हागोन एबा नोंथांमोना बाय'डाटा होनांगोन। दा लोगोसे नोंथांमोना नायदो भेकेन्सिया गासै 111 दङ। बेनि गेजेराव डिपार्टमेन्ट एग्रिकालचार IIE बेनिफ्राय स्टाफ नार्स एबा मेडिकेल लाइननि दङ। दा जाय नोंथांमोना स्टाफ नार्सनि गोबां कमेन्ट्स खालामदों पोस्ट ओंखारदों ओंखाराखै। दा फाइनालि नोंथांमोना वाक इन इन्टारभिउ होनो हासिगोन। लोगोसे गासैबो जबा बे जाबाय कन्ट्रेक्चुअल जागोन। दा बेखायनो जों डिटेल्सखौ नायनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम। बेनिफ्राय रिक्वेस्ट खालामदों नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। बेबादि जबनि आपडेट मोनबाय थानो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। बेनिफ्राय गोबां कमेन्ट्स खालामदों SSC GDनि एडमिट। दा फाइनालि नटिस फैथ'वाखै। जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन। दा बिदिब्ला लोगोफोर जों नायनोसै बे भेकेन्सिया फैदोंमोन मोनसे प्रजेक्टनिफ्राय। बेनो जाबाय लोगोफोर आसाम स्टेट एड्स कन्ट्रल ससाइटिनिफ्राय फैदों। दा भेकेन्सिया GMCHआवबो दङ। बेनिफ्राय जरहाट मेडिकेल कलेजावबो दङ। दा GMCHआव ओंखारनाय पस्टआ जाबाय स्टाफ नार्सआव 2, बेनिफ्राय मेडिकेल अफिसाराव 2। दा नोंथांमोननि वाक इन इन्टारभिउआ जागोन 9 नभेम्बराव। टाइमा 11 AM आरो कनफारेन्स हलावनो जागोन GMCHआव। आरो बेनिफ्राय जरहाटना जाबाय लोगोफोर 2 दङ मेडिकेल अफिसाराव। स्टाफ नार्स गैया बेयाव। थ' बिनि डेटआ 10 नभेम्बर आरो टाइमा 11 AM जरहाटआवनो जागोन मेडिकेल कलेजाव। थ' नोंथांमोना दानिया क्वालिफिकेसन आरो नोंथांमोननि सेलारिया बेसेबां जागोन बेखौ नायदो। बेनिफ्राय लोगोसे जोङो नायगोन नेक्स्टआव गुबुन डिपार्टमेन्टनिखौ। थ' बिदिब्ला जों नायनोसै सेलारिखौ लोगोफोर बेसेबां मोननाय जागोन आरो क्वालिफिकेसना बेसेबां जागोन। दा लोगोफोर मेडिकेल अफिसाराव बिदों MBBS खालामनाय जानांगोन। जाय नोंथांमोना MBBS खालामदों एप्लाइ खालामनो हागोन बा इन्टारभिउ होनो हागोन। आरो बैसोआ 65 इयार्ससिम 18निफ्राय आरो सेलारिया नोंथांमोना 50,000 पार मान्थ मोनगोन। आरो स्टाफ नार्सआ जाबाय BSc नार्सिं एबा JNM खालामनाय जानांगोन। 1 इयार एक्सपिरियेन्स फैदों। बेनिफ्राय जायफ्रा ANM नोंथांमोनाबो 3 इयार्स एक्सपिरियेन्स दङब्ला हागोन। बैसोआ 18निफ्राय 60 इयार्ससिम। बेनिफ्राय सेलारिया जागोन 13,000 पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन। दा नोंथांमोना इन्टारभिउ होयोब्ला रिपर्टिं टाइम मोनदों। बेनो जाबाय 9:30निफ्राय 11 AM सिम नोंथांमोना बे समाव सहैनांगोन। अब्लासो नोंथांमोना एन्ट्रि जागोन। थ' बेनोसैमोन लोगोफोर। दानिया जों नेक्स्टआव नायनोसै गुबुन डिपार्टमेन्टखौ। दानिया जों फैबाय लोगोफोर गुबुन डिपार्टमेन्टआव। बेनो जाबाय IIE। थ' नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों। दानिया बे जाबाय मोनसे प्रजेक्ट आन्डार बे जाबाय मिनिस्ट्रि अफ स्किल डेभेलपमेन्टनि। थ' प्रधान मन्त्रि बन्दन यजना बुंनाय जायो। दा नोंथांमोना बेयाव कन्ट्रेक्ट हिसाबै मावनो हागोन। आरो पस्टआ 2 दङ। आरो पस्टनि नामा जाबाय एकाउन्ट्स एस'सियेट। थ' नोंथांमोना BCom फरायनाय जानांगोन बा पास जानाय जानांगोन। 3 इयार्स एक्सपिरियेन्स दङब्ला बांसिन चान्स मोनगोन। बेनिफ्राय नोंथांमोना माखासे कम्पिउटार नलेज थानाय जानांगोन। अब्ला नोंथांमोना बेयाव एप्लाइ खालामनो हागोन। दा बेनिफ्राय जों बैसोखौ नायनोसै बेसेबां बैसोसिम जों एप्लाइ खालामनो हागोन। थ' नोंथांमोना इन्टारभिउखौ माब्ला हैनांगोन बेनिबो डेट दंखायो। थ' बिदिब्ला जों नायनोसै फैदो माखासे डिटेल्सखौ गाहायाव। दा लोगोफोर नोंथांमोना गासैबो बाय'डाटा लांफानांगोन। डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन क्लास 10 निफ्राय ग्रेजुवेटसिम। आरो टाइमा जाबाय 10 AM निफ्राय 1 PM सिम। आरो डेटआ 5 नभेम्बर। आरो एड्रेसा जाबाय लोगोफोर बेनो हेड अफिसावनो जागोन IIE आव। लालमाटियाव दङ बशिष्ट सारिआलि गुवाहाटी। नोंथांमोना बेयाव थांनानै इन्टारभिउ होनांगोन। दा बिदिब्ला जों नायनोसै गुबुन डिपार्टमेन्ट एग्रिकालचारखौ। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौ जोबजासिम। दा लोगोफोर दाखालि बावै मोनसे भिडिअ होदोंमोन। बेनो जाबाय वाक इन इन्टारभिउनि सायाव। नाथाय फुल अफिसियेल नटिफिकेसन गैयामोन। दा फाइनालि फैबाय नोंथांमोना नायनो हासिगोन। दा लिंकखौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होदों गाहायाव चेक खालामनो हागोन। डाइरेक्ट फैनानै नैबे अफिसियेल पेजाव फैनानै नटिफिकेसन नायनो हायो। दा बिदिब्ला जों नायगोन बेयाव माखासे पस्टखौ जों नायग्रोसै। बेनो जाबाय प्रग्राम अफिसार। दा जोङो गिबियाव नायनोसै प्रग्राम अफिसारखौ जोङो नटिफिकेसन डाउनलड खालामबाय। दा बेयाव डाउनलड खालामनाय लोगो लोगो आं नोंथांमोननो माखासे डिटेल्सखौ स्क्रिनाव होदों। नोंथांमोना नायबानो जाबाय माखासे बैसो क्वालिफिकेसन आरो इन्टारभिउ डेटखौ। दा 33 डिस्ट्रिक्टआव नोंथांमोनखौ पस्टिं खालामगोन। थ' लकेलावबो मोननो हागौ जायफ्रा पास जायो। दा भेकेन्सिखौबो नोंथांमोना स्क्रिनाव नुनो मोनदों। दा बेयाव फरायनाया जानांगोन लोगोफोर MSc एग्रिकालचारनिफ्राय खालामनाय जानांगोन। आरो 3 इयार्स एक्सपिरियेन्स दङब्ला नोंथांमोना बांसिन चान्स मोनगोन। आरो लोगोसे नोंथांमोना सिम्पोलबाबो थांनो हायो। दा बिदिब्ला लोगोफोर जों नायनोसै माखासे बैसोनि खोथाखौ। दा बैसो होनाय लोगो लोगो आं नोंथांमोननो स्क्रिनाव लिरदों। बेनिफ्राय आं नोंथांमोननो खिन्थाफिनबावबाय नोंथांमोननि बैसोआ मिनिमाम 21 इयार्स जानांगोन। बेनिफ्राय लास्ट 40 इयार्ससिम। आरो लोगोसे नोंथांमोना डाइरेक्ट थांनानै इन्टारभिउ होनो हासिगोन। स्टेन्डार्ड फर्मआव फिलआप खालामग्रोदो। बेनिफ्राय साबमिट खालामनानै नोंथांमोनखौ सासे लिंहरगोन। आरो बिनि कन्ट्रेक्ट टाइमा जाबाय लोगोफोर नोंथांमोननि डिउरेसना नोंथांमोना 11 मान्थस मावनो मोनगोन। आरो 50,000 पार मान्थ नोंथांमोना मोनबाय थागोन। थ' बेखिनियानोसैमोन लोगोफोर। दानिया जों नेक्स्टआव नायनोसै गुबुन। दा जोङो फैबाय गुबुन पस्टआव। बेनो जाबाय मिडिया एक्सपार्ट। दा बेयाव बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो सेलारि बेसेबां मोननाय जायो बेखौ जों गासैबो नायगोन डिटेल्सखौ आरो बैसोखौबो जों नायगोन।
दा लोगोफोर बे जाबाय कन्ट्रेक्चुअल जाजोबगोन गासैबो एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय फैनाय आरो सिगांनि एग्रिकालचारनि एग्जामा थाबैनो जागोन दा आसा खालामो डिसेम्बराव जानायनि चान्स लादों दा लोगोफोर बेयाव क्वालिफिकेसना जाबाय मास कमिउनिकेसन नांगोन 3 इयार्स एक्सपिरियेन्स दङब्ला बांसिन चान्स मोननाय जागोन आरो नोंथांमोननि बैसोआ 21 इयार्स मिनिमाम आरो गोजौसिना 40 इयार्ससिम थ' नोंथांमोना बिदि जायोब्ला एप्लाइ खालामनो हागोन बा इन्टारभिउ होनो हायो आरो दानिया जों बिनि माखासे इन्टारभिउ डेटखौ होननाय लोगो लोगो जों नायनो हायो बेनो जाबाय 22 नभेम्बराव जों इन्टारभिउ हैनो हागोन डाइरेक्ट थांनानै खानाफारायाव एबा हेड अफिसाव नोंथांमोना थांनो हागोन गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफानानै लोगोसे स्टेन्डार्ड फर्माव नोंथांमोना फिलआप खालामग्रोनांगोन साबमिट होनाय लोगो लोगो नोंथांमोनखौ साफा इन्टारभिउ लानाय जायो दा बेनिफ्राय फट' गासैबो डकुमेन्ट्स नोंथांमोना लांफाजोब आइ कार्ड लांफाजोब आइडि प्रुफ बेनिफ्राय डिउरेसनखौ जों नायोब्ला 11 मान्थस नोंथांमोना बेयावबो मावनो हागोन लोगोसे बेयाव नोंथांमोननि माखासे सेलारि होदों बे जाबाय 24,000 पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन दा जोङो फैबाय गुबुन पस्टआव बेनो जाबाय एकाउन्ट्स अफिसार दा बेयाव बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ आरो सेलारि बेसेबां मोननाय जायो आरो बैसोआ बेसेबां नांगौ जों बेखौ गासैबो नायफिनसै थ' बे जाबाय एग्रिकालचार कन्ट्रेक्चुअल जागोन नाथाय सिगांनि एग्रिकालचारनि एग्जामा थाबैनो जानायनि लामायाव दङ नोंथांमोना कमेन्ट्स खालामदों गोबाङानो दा बेयाव बिदों क्वालिफिकेसना लोगोफोर एम.कम पास खालामनांगोन अब्ला नोंथांमोना एप्लाइ खालामनो हायो आरो 3 इयार्स एक्सपिरियेन्स दङब्ला बांसिन चान्स मोननाय जागोन बेनिफ्राय नोंथांमोना कम्पिउटार स्किल्स थानाय जानांगोन रोंनाय जानांगौ आरो बेखौथ' बयबो रोंखायो दानिया बेनिफ्राय दानिया लेंगुवेजआ इंलिश आरो एसामिस रोंनाय जानांगोन होननानै बुंदों दा लोगोफोर बिनि बैसोआ 21 इयार्स बेनिफ्राय गोजौसिना 40 इयार्स दा नोंथांमोना बेयाव माखासे सिलेबास मोनदों जिके बा नोंथांमोना बेबायदि जायखिजाया नोंथांमोना एवारनेस नायबानो जाबाय आरो दा वाकिल इन्टारभिउ हैनायाव जाहाथे नोंथांमोनखौ सोङोब्ला एन्सार होनो हानाय बायदि दा लोगोसे नोंथांमोननि सेलारिखौ जों नायनोसै बेसेबां होनाय जादों बेयावबो दा नायदो लोगोफोर 11 मान्थसानो जागोन बेयावबो बेनिफ्राय सेलेरिया जाबाय 35,000 पार मान्थ नोंथांमोना मोननाय जागोन दा बेखिनियानोसै लोगोफोर नोंथांमोना खानाफारायाव थांनांगोन एबा हेड अफिसाव थांनानै डाइरेक्ट इन्टारभिउ होनो हागोन दा डेटआ जाबाय लोगोफोर बिनिया बे जाबाय डेटआ लोगोफोर 15 नभेम्बराव थ' नोंथांमोना थांनानै हैनो हागोन फुङावनो थांबा जाबाय बेखिनियानोसैमोन लोगोफोर आं नोंथांमोननो लिंकखौ होखादों थ' नोंथांमोना डिसक्रिपसनाव नायबानो जाबाय जायफ्रा इलिजिबोल जाबाय गासिबो डिटेल्सखौ नायनानै थ' नोंथांमोना इन्टारभिउ हैनो हागोन